62 बोसोर बैसोनि बिजय देकाया गावनि असे बिसिखौ गारनानै 35 बोसोर बैसोनि बिहामजोखौ लानानै खारदोंमोन। दा बेखौ पुलिसा हमनो हाबाय। नंगौ, नोंथांमोना खौरांखौ थिगखौनो खोनादों। कामपुर बरकुला गामिनि बिजय देकाया गावनि फिसाज्ला थैनायनि उनाव गावनि बिहामजोखौ अनखांखां मोनना गावनो जुलि लानायनि थिरांथा लायो। बिसोर सानैनि मोजां मोनलायनाया 2 बोसोरनि बारलांबायमोन। बिहामजोखौ मोजां मोननायनि उनाव गावनि असे बिसिखौ सैया अयथासार एबा गोजोन गैयै खालामदोंमोन। बिजय देका एबा बिहावा बिहामजोखौ लाना राग फुजा नायनो थांदोंमोन। बेयावनो गामिनि सुबुङा बिजय देकानि बिसिनो फोरमायहरो। असे बिसिया नुसन होयो। गावनि बिसिखौ नुना बिजय देकाया बिहामजोखौ लाना खारो। पुलिसनि संदाननायाव बिसोरखौ हमनो हाबाय होनना खौराङाव फोरमायदों। धेमाजि जिल्ला गाव पन्चायतआव जिल्ला परिषदनि MGN रेगा खामानिनि मावफुंनायाव जाख्ल'नायनि अजद। लंका, मोनथाम, उलुनि, बिष्णुपुर आरो गोबां गामिनि फरायसुलिफ्रा थांनाय फैनाय हान्थिनायाव गोबां उसुबिदा, रायजो राजाफ्राबो गोबां उसुबिदा मोननाय फोरमायदों। नावकाटानिफ्राय लंकासिम गासै 49 लाखनिबो बारा स्किमआ जाबायमोन लामा बानायनायनि, नाथाय ससेल' सेंगिबेल एबा अन्थाइ बाला गारना जाख्ल'ना दं। रायजो राजाफ्रा गुरै खावलायदों थाबैनो मावफुंफिननांगौ होनना। जुदि थाबै मावफुङा अब्ला सोमावसारनाय हाबाफारि लागोन होनना बुंथियो ओनसोलनि सुबुंफोरा। गं 16 नखर आरो 32 सा सुबुंफ्रा BPFखौ नागारना UPPL दोलोआव हाबफैदों। कक्राझार बिसमुरि VCDCनि मावख'आव जयनिं हाबाफारि जायो। बे हाबाफारियावनो देबरगाव बियाब VCDCनिफ्राय खेबसेनो गं 16 नखर आरो सा 32 BPF दोलोनि गोख्रों मावथिफ्रा UPPL दोलोआव हाबफैदों। देबरगाव ब्लकनि आफादगिरि बिजित बसुमतारी, देबरगाव ब्लकनि इनचार्ज मतिउर रहमान, बिसमुरि VCDCनि मासिगिरि सानसुला बसुमतारीया नुजाथिनायाव बे जयनिं हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुङो।